दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि बड'फा हाउसाव जोङो मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआर सुक्ति बिनि मावफुंनायनि सायाव माखासे बाथ्राफोरखौ जोङो फोरमायनो नागिरदों आरो सरकारनिसिम दाबि लाखिनो नागिरदों आरो बे समाव बे खौरांगिरि मेलाव बाहागो लानो हादों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो लोगोसे जोंनि गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारी जोंनि स्पिकार जनक उजिर आरो जोंनि गोबां मावथि बिबानगिरिफोरा गुबै बाथ्राया जाहैबाय जे गिबियावनो जोङो बिटिआर सुक्ति बिनि जे दफा बे दफाया आथिखालाव मावफुंजागासिनो दङ आरो जिखिनि दफाफोरा मावफुंजाबाय बिनि थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकार बिथांमोनखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो माने बरायदों आरो बिथांमोननो साबायखर बावदों। दफानि मावफुंजानायनि बेलायाव जों जुदि स्पष्ट जुदि बुंनांगौब्ला बिटिएडि बिमुंखौ बिटिआर बिमुं खालामनाय बेजों लोगोसे बर' जि राव बे बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव खालामनाय लोगोसेयैनो बर' कसारि काउन्सिल दाफुंनाय बर' बिजों सोलोंथाइखौ नायनो थाखाय आसामाव बर' आरो आदार ट्राइबेल लेंगुवेजनि मोनसे बिथोनगिरि डाइरेक्टर गायसननाय डिआइजि पस्टिं होनाय डिसिखौ एडमिनिस्ट्रेटिभ बिटिआरनि कन्ट्रलनि सिङाव लाबोनाय आरो बिनि अनगायैबो माखासे गोबां जिफोर दफाफोर दंमोन बे दफाफोरखौ मावफुंनाय जाबाय एनडिएफबि जायफोर फर्मार एनडिएफबि मेम्बार्स 4203 फर्मार एनडिएफबि मेम्बार्सनो रिहेबिलिटेसन पेकेज होनाय जाबाय 4 लाख करि आरो लोगोसे 264 नन हाइनियास केसखौ दिनै उइथड्र खालामनाय जाबाय। बेखिनि हाबाफारिया दिनै जाफुंबाय। गुबुन फारसेथिं दिनैनि बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जों आसाम सरकारखौ आरो भारत सरकारखौ जोङो दाबि होनो नागिरदों जे जायफोर बिटिआर सुक्तिनि गुबै दफाफोर दंबावोमोन बे दफाफोरखौ गोख्रैनो मावफुंनांगौ आरो बिनि थाखाय गिबियावनो 3.1 जोंनि जे बाउन्डारि फेहेरनाय बा बारायहोनाय आरो गामि थिसननाय बे हाबाफारिया आथिखालाव मावगासिनो दङब्लाबो बियो दाबो मोगथां महराव जाफुंसार महर मोनाखै। पिपि बार्मा बिथाङा चेयारमेनमोन, बिथाङा रुंसारि जाबाय कभिडआव आरो बिनि उनाव दायो गोदानै आशिष कुमार भुटानिखौ बेयाव थिसनदों नाथाय बिनि जि सम सिमा बियो फैबाय थानाय मार्च दानसिम दङ। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों फैबाय थानाय 3 मासनि गेजेराव नैबे बिटिआर सुक्तिनि बाउन्डारि एक्सटेनसन आरो गामि थिसननाय हाबाफारिखौ कमिसना सरकारनो रिपर्ट होनायजों लोगोसे गोख्रैनो सरकारा बेखौ मावफुङो बेनि थाखाय जों दाबि लाखिदों। 6.3 स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ गोख्रै मावफुंनांगौ होननानै जोङो दाबि होदों। कार्बि आंलंनि जि बर'फोरनि एसटि हिलनि जेंना बे एसटि हिल स्टेटासनि जि मोनसे डिमान्ड बे डिमान्डखौ गोख्रैनो मावफुंनांगौ। लोगोसेनो फरेस्ट राइट एक्ट 2006 बायदियै बे सुक्तियाव लिरनाय दफानि आधाराव बर' आरो ट्राइबेल मानसिफोरनो हानि मोनथाय होनाय बे हाबाफारिया दासिमबो बियो जोबोर लासैनो सोलिगासिनो दङ। बेखौ गोख्रैनो मावफुंनांगौ जिहेतु सनितपुर आरो बिश्वनाथ आरो हजाइनि काकि ओनसोलाव गोबां बर'फ्रा दाबो लेन्ड पाट्टा मोननायनिफ्राय बन्सित जादों, गलाघाट जिल्लायावनो जा गुबुन गुबुन जिल्लायावनो जा। दा बेखौ जोङो दाबि लाखिबाय। बिनि अनगायैबो एनडिएफबि जोंनि आफादजों सोमोन्दो थानाय जोङो मोनब्रै बाथ्राखौ जोङो दिनै बुंनो नागिरदों। गिबियावनो जाहैबाय जे एनडिएफबिनि गोबां दैदेनगिरि आरो मावथि केडारफोरा दाबो जायफ्रा फर्मार केडारमोन जेलाव दङ। जिहेतु सुक्ति जाबाय, सुक्ति जानायनि उनाव बयबो लांदां अख्राङाव बा उदां अख्राङाव बिथांमोना फैनो मोननांगौ आरो जिहेतु सुक्तिनि मोनसे बुजा-बुजि स्पिरिट बे स्पिरिटनि आधाराव जिहेतु गोजोन आरो सान्थि गायसननायनि बेयाव बाथ्राया लिरनाय दङ। दा बेखायनो मानगोनां रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो एनडिएफबि मोनब्रै हान्जानि दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोनखौ गोख्रैनो
उदां अख्राङाव दिहुननानै हरनांगौनि थाखाय आसाम सरकार भारत सरकारखौ जोङो दाबि होदों। बिथांमोननि मुङाव केस थानो हायो, केसा लासै लासै उइथड्र जागोन, बेयाव आइननि बा जुडिशियेल मेटार थानो हायो, नाथाय बिथांमोनखौ लांदां अख्राङाव बा उदां अख्राङाव थानो मोननायनि बेबस्थाखौ आसाम सरकार भारत सरकारा गोख्रैनो खालामनांगौ। नैथियाव जाहैबाय जे दाबो गोबां मानसिनि हाइनियास नन हाइनियास केसा दङ, गोबां मानसिनियाव दाबो नटिस सहैयो, वारेन्ट सहैयो। दा बेखायनो जों खावलायदों वारेन्ट सहैनाय, नटिस सहैनाय गासिबो हाबाफारिया बन्द जानांगौ। सरकारखौ जोङो गोबां खेब ट्राइपार्टाइट जि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मिटिं बेयाव जों बुंबोदों, खिन्थु बिथांमोननि अफिसियेल लेभेलाव मालाबा बेबायदि मिसकमिउनिकेसन जानाय जों नुदों। दा बेखायनो गासै एनडिएफबिनि केस उइथड्र खालामनायनि प्रक्रिया स्पिड आप जानांगौ आरो रिमेनिं एनडिएफबि 4203निया रिहेबिलिटेसन 4 लाख मोननायनि उनावबो गोबांनिया दाबो आद्रा जानानै दङ, बिथांमोना मोनाखै बा गोबां थालांबावनाय दङ। बिथांमोननि मोननांगौनि थाखाय सरकारा स्पिड आप खालामनांगौ। लोगोसेयैनो मार्टियार फेमिलिनि न'खरनि आंगो न'खरनि सुबुंनो 5 लाख करि जि माने 5 लाख करि जि एक्स ग्रेसिया होनाय दङमोन, बेखौ फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि आसाम सरकारनि जि बाजेट सेसन, बे बाजेट सेसनाव बाजेट लानायनि गेजेरजों मावफुंनांगौ होननानै जोङो दाबि होबाय। गुबुन मोनसेया जाहैबाय जे बे सुक्तियाव बर' लाइमोनफोरखौ, बर' सेंग्रा सिख्लाखौ रिक्रुटमेन्ट होनायनि जि दफा दङमोन आरो बे दफा बायदियै पारामिलिटारि आरो डिफेन्सआव बेयाव संख्या लिरनाय गैयामोनब्लाबो 10,000नि खम नङा, 10,000नि बारा लाइमोनफोरखौ एपइन्टमेन्ट रिक्रुटमेन्ट होनायनि बेयाव लिरनाय दङ। नाथाय बे हाबाफारिखौ भारत सरकार, आसाम सरकारा मावफुङाखै। जानो हागौ कभिड थासारि, बिसायख'थि, लकडाउन, कड अफ कन्डाक्ट गोबां थासारिनि थाखाय मावफुंनो हायाखै। खिन्थु जों खावलायगोन, जिहेतु सुक्तिया 2 बोसोर जानो थांगासिनो दङ आरो बे 2 बोसोर बारलांनायनि उनाव बे हाबाफारिया गोख्रैनो जाफुंनांगौ आरो जाहाथे जोंनि साख्रि मोनै बा जोंनि एसपायरेन्ट केन्डिडेटफ्रा बिथांमोना खामानि मोननो हायो, जों बेखौ दाबि लाखिबाय। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बर' कसारि काउन्सिलनि इन्टारिम काउन्सिला दायो दाजाबाय, नाथाय गामि नटिफिकेसन होनांगौ, समस्ति दानांगौ आरो बिसायख'थि खुंनांगौ। बे हाबाफारिखौ आसाम सरकारा गोख्रैनो मावफुंनांगौ, नङाब्ला बर' कसारि काउन्सिला सक्तिशालि काउन्सिल जानाय नङा आरो साफिसियेन्ट नाम्बारनि बेयाव थाखा फैसा फान्ड बाजेटफोरखौ बिथांमोना मोननाय नङा। बड'लेण्ड सरकारजों सोमोन्दो थानाय माखासे जोङो दाबि दिनै जोङो लाखिनो नागिरदों आरो बड'लेण्ड बे काउन्सिल सरकारा मावनो हानाय क्षमतानि सिङाव गोबां हाबाफारि बिथांमोना दिनै मावनो हायो आरो बिनि थाखायनो जोङो दाबि होनो नागिरदों जे बिटिआरआव बा बड'लेण्डआव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड, बे 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड केटेगरिनि गोबां पस्टफ्रा दाबो भेकेन्ट जानानै दङ। एलपि एमइनि टेट एपइन्टमेन्ट जायाखै, पिजिटि टेटनि एपइन्टमेन्ट जायाखै। स्पर्ट्स डिपार्टमेन्टआव 66 पस्टआ दाबो माने फैनानै दङ, 1 बोसोर जाबाय, बिनि एपइन्टमेन्टनि प्रसेसा दाबो जायाखै। दा बे गासै खामानिखौ मावनांगौनि थाखाय बड'लेण्ड सेलेक्सन बर्ड दानायनि गेजेरजों जिहेतु 2 बोसोर एपइन्टमेन्ट प्रसेसा स्तब्ध जानानै दङ, खारन 2020-27 जानुवारि सुक्ति जानायनि उनाव इलेक्सन नटिफिकेसन जादों। बै समनि हाग्रामा महिलारिनि सरकारा नटिफिकेसन फैनायनि उनाव जोबलांदों आरो कभिडनि थाखाय इलेक्सन खुंनो हायैलाय राज्यपाल सासन बेयाव आरम्भ जादों आरो बे राज्यपाल रायजो बेंगिरिनि खुंनायनि समावनो सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ डिजल्भ खालामदों। दा बे डिजल्भ खालामनायनि उनाव दासिमबो बे सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड बा आथिखालाव बेखौ बड'लेण्ड सेलेक्सन बर्ड बिमुं होनानै दानायनि लाहार फाहार खालामदों, खिन्थु दाबो दाफुंजायाखै। जों खावलायबाय एबसुनिफ्राय गोख्रैनो बड'लेण्ड सेलेक्सन बर्डखौ दानांगौ, 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि एपइन्टमेन्टखौ गोख्रैनो मावफुंनांगौ। 2012-13आव पास जानाय आरो 2019-20आव पास जानाय गोबां टेट क्वालिफाइड टिचारा बिथांमोना साख्रि मोननांगौनि थाखाय दिनै नेनानै दङ। पिजिटि टेट क्वालिफाइडआबो गोबां दङ। दा बेखायनो गासै टेट जायफोर क्वालिफाइड केन्डिडेट बिथांमोना जाहाथे खामानि मोननो हायो, साख्रि मोननो हायो। जोंनि गोबां फरायसालियाव फोरोंगिरि गैया, सासे फोरोंगिरि दङ, गोबाङाव जिर' निल टिचार, जायनि थाखाय सोलोंथाइ थासारिया दिनै मोजां नङा आरो जेराव फोरोंगिरि गैयैनि थाखाय फरायसा फरायसुलिनि एनरलमेन्टआ खमायलांदों। दा बेखायनो जों खावलायो, जों दाबि होदों जे बिटिआर सरकारा गोख्रैनो बिटिआर ओनसोलाव
टेट टिचारनि एपइन्टमेन्टनि प्रसेसखौ कमप्लिट खालामनांगौ थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि एपइन्टमेन्टखौ स्पीड आप खालामनांगौ बड'लेण्ड सिलेक्शन बोर्डखौ गोख्रैनो दाफुंनायनि गेजेरजों बिनि अनगायैबो मोनसे राजखान्थियारि जोङो माने जि बाथ्रा बे बाथ्राखौ दिनै बुंनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बे प्लेटफर्मनिफ्राय आथिखालाव बड'लेण्डआव जायफोर जोंनि माने रिजनेल पलिटिकेल पार्टी दङ जायखौ आन्सलिक माने राजखान्थि हान्जा होननानै बुङो बे रिजनेल पार्टिया जाबाय UPPL आरो BPF आरो बियो बड'लेण्ड काउन्सिलखौ सरकारखौ सालायनो थाखायनो जोनोम जानाय राजखान्थियारि हान्जा मोननैबो राजखान्थि हान्जाखौ बर' सुबुङानो बर' दैदेनगिरिफ्रानो दिनै दैदेनगासिनो दङ सामलायगासिनो दङ दा बेखायनो बर'फोरनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय बर'फोरनि ग्रेटार जौगानायनि थाखाय आरो मोनथाम एजेन्डा जोङो बेयाव आपिल खालामनो नागिरदों से नम्बराव जाबाय गोजोन आरो खौसेथि सुक्तिनि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव एबसु NDFBनि मोनब्रै हान्जा UBPO सुक्तिनि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव जिहेतु गोजोन थासारि गायसनजाबाय बे गोजोन थासारिखौ राजनैतिक भाबै सरकार भाबै आरो गासै सामाजिक भाबै पार्मानेन्ट खालामनो थाखाय UPPL आरो BPF ज'है खामानि मावनांगौ गुड गभर्नेन्स आरो करापसन फ्रि जाख्ल'नाय गैयै आरो मोजां सासन खुंथाय होनायनि थाखाय मोननैबो हान्जाया जोंनि ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थाखाय हाबा मावनांगौ आरो लोगोसेयैनो बिटिआर सुक्तिखौ आखरे आखरे रोखायै मावफुंनांगौनि थाखाय दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जों खावलायो जे UPPL आरो BPF मोननै जे राजखान्थि हान्जा बर'नि मोननैबो जाहाथे बे मोनथाम एजेन्डानि सायाव गोरोबलायनानै खामानि मावगोन बाथ्रा बुंगोन जोङो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंहा आपिल होबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।